खुलुमबाय गिबियावनो बड' जोबनो सानलायग्रा नोंथांमोनखौ गासैखौबो सानाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय आं दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि थाखाय जोंहा आसामनि डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनिफ्राय फैनाय ग्रेड 3 आरो बे ग्रेड 4 नि साख्रिनि एग्जाम जागोननि थाखाय आङो दिनै आसामनि जिअग्राफिनि माखासे गोनांथार एमसिकिउ लाना फैनाय जादों दा बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गासिबो जोबजासिम नायलांबानो जाबाय आं गिबियाव नोंथांमोननिसिम गुरै खावलायग्रोनाय थाग्रोबाय जायफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैनाय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो माखासे गोनांथार एमसिकिउफोरखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आरो नोंथांमोना माने दाख्लैफोरनि सिगांनि एमसिकिउनि भिडिअफोराव नोंथांमोना गोबांनो बुंदोंमोन आरो कुइसनखौ नोंथाङा बर'जों लोगोसे इंराजियावबो लाबो होननानै दा बेनिखायनो आं दिनै नोंथांमोननि थाखाय कुइसना बर'बो दङ आरो बेजों लोगोसेनो इंलिसावबो आं दिनै होदों दा नोंथांमोना नायलांबाय थादो दिनैनि आसामनि माखासे जिअग्राफिनि गोनांथार एमसिकिउफोरखौ सेथि सोंथियाव जोंहा सोंदों 2011 मायथाइनि सुबुं सानखोनि बायदिब्ला सुबुं अनजिमानि रोजोबथिनि बेलायाव जाय जिल्लाया सेथि थाखोआव दङ बेखौ सिनायथि होनानै बेहाय सोंथियाव सोंदों आइडेन्टिफाइ द डिस्ट्रिक्ट व्हिच रेंक्स फर्स्ट इन रिगार्ड्स टु डेन्सिटी अफ पपुलेशन एज पर 2011 सेन्सास दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए धुबरी दानिया फैदो जोंहा 2 नाम्बार सोंथियाव मा होनदों गाहायाव होनाय बबे वाइल्ड लाइफ सेंचुरिया उदालगुरि जिल्लायाव दं उदालगुरि स्पेलिं लिरनाया एसे मिस्टेक जाबाय आंनिया which of the following wildlife sanctuary is located in the Udalguri district दा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बी बरनाडी वाइल्ड लाइफ सेंचुरिया जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टआव दङ दानिया फैदो जोंहा 3 नाम्बार सोंथियाव मा होनदों अरथाइनि बेलायाव आसामनि बयनिख्रुइ फिसासिन जिल्ला होननानै बे सोंथियाव सोंदों इन टार्म्स अफ एरिया द स्मलेस्ट डिस्ट्रिक्ट अफ आसाम इज दा जोंहा आसामनि बयनिख्रुइ एरिया वाइसखौ नायोबा जोंहा आसामनि बयनिख्रुइ फिसासिन डिस्ट्रिक्टआ जाहैबाय साउथ सालमारा मानकासार अप्शन नाम्बार बी आ कारेक्ट एन्सार 4 नाम्बार सोंथियाव जोंहा सोंदों साहा कासार हाजोआ मिथिजायो नर्थ कासार हिल इज नन फर होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय जोंहा अप्शन नाम्बार सी लेमस्टन दानिया फैदो जोंहा 5 नाम्बाराव एसे स्पिडै थांसै आसामाव गोजा हाया बिनि गाहाय आखुथाय इन आसाम रेड सयल इज द मेन फिचर अफ दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बी नर्थ कासार हिल एरिया अप्शन नाम्बार बी आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 6 नाम्बार सोंथियाव मा सोंदों बबे बोसोराव काजिरङा वाइल्ड लाइफ सेंचुरिखौ हायुङारि पार्कआव जौगाहोनाय जादोंमोन होननानै बेखौ बुंनाय जादों आरो सोंथियाव इन व्हिच इयार काजिरङा वाइल्ड लाइफ सेंचुरि वाज एलिभेटेड टु ए नेशनल पार्क माने काजिरङा वाइल्ड लाइफ सेंचुरिखौ बेसेबां मायथाइयाव नेशनल पार्क माने काजिरङा नेशनल पार्क खालामदोंमोन बेखौ बेहाय सोंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार ए 1974 मायथाइयाव काजिरङा वाइल्ड लाइफ सेंचुरिखौ नेशनल पार्कआव सोलायदोंमोन एबा नेशनल पार्कसिम माबादोंमोन आरो बेखौ जौगाहोनाय जादोंमोन दानिया फैदो जोंहा 7 नाम्बार सोंथियाव मा सोंदों लंलय कैलाजन सिलभेटा आरो खानबामानआ गाहायाव होनाय बबे फुंखानि थाखाय मुंदांखा होननानै बे सोंदों कुइसनखौ नोंथांमोना इंराजियावबो एसे नायनो हागोन एसे फरायनायाव एसे गोब्राबबो जालायलांनो हागौ बेखौ लंलय कैलाजन सिलभेटा एन्ड खानबामान आर फेमास फर which of the following resources होननानै बे जोंहा सोंथियाव सोंदों 7 नाम्बारनिया दानिया बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार सी कल दानिया फैदो जोंहा 8 नाम्बार सोंथियाव मा सोंदों भारतनि बेसेबां जौखोन्दो हा बाहागोआ आसाम रायजोजों खोबजानाय होननानै बेखौ बेहाय बुंदों आरो हाउ माच पार्सेन्टेज अफ द इण्डियान लेन्ड मास इज कभार्ड बाय द स्टेट अफ आसाम दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय अप्शन नाम्बार बी 2.39% बेनि एन्सारखौथ' नोंथांमोना गासिबो मिथिखायोमोन जानांगौ जोंहा बे कारेक्ट एन्सारा जाहैबाय 2.39% अप्शन नाम्बार बी आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 9 नाम्बार सोंथियाव जोंहा मा सोंदों फानिदिहिं दाउ सेंचुरिया आसामनि बबे जिल्लायाव दं होननानै बेखौ सोंदों फानिदिहिं बार्ड सेंचुरि इज लोकेटेड इन व्हिच अफ द फलोइंग डिस्ट्रिक्ट अफ आसाम दा 9 नाम्बारनि जोंहा कारेक्ट एन्सारा जाहैबाय शिबसागर डिस्ट्रिक्टआव दङ फानिदिहिं बार्ड सेंचुरिया दानिया फैदो जोंहा 10 नाम्बार सोंथियाव मा सोंदों द टटेल एरिया अफ आसाम इज आसामनि गासै ओनसोला जादों ओनसोला बेसेबां बेखौ जोंहा कुइसनाव सोंदों 10 नाम्बारनिया दा बिनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय आसामनि जोंहा टटेल एरिया जाहैबाय अप्शन नाम्बार बी 78,438 स्क्वायर किल'मिटार अप्शन नाम्बार बी आ कारेक्ट एन्सार दानिया फैदो जोंहा 11 नाम्बार सोंथियाव मा सोंदों The National Park of Assam where the rare white-winged duck Donhan is found in बेहाय जोंहा सोंथियाव सोंदों इस लिरफ्लांबाय आं बेहाय इनसो जानांगौमोन आसामनि हायुङारि पार्क जेराव मोननो थांनाय गुफुर गांनाय हांसोखौ देवहन मोननाय जायो होननानै बेखौ जोंहा सोंथियाव सोंदों दा बेनि कारेक्ट एन्सारा जाहैबाय 11 नाम्बारनिया अप्शन नाम्बार ए नामेरि वाइल्ड लाइफ नामेरि नेशनल पार्क बेखौ गोसोआव लाब्लानो जाबाय दानिया फैदो जोंहा 12 नाम्बार सोंथियाव जोंहा मा सोंदों आसामनि गासै भुमखौराङारि ओनसोलनि मादाव अरननि सिङाव थानाय गासै ओनसोला जादों होननानै बे जोंहा सोंथियाव सोंदों
of the total geographical area of Assam the total area under forest is होननानै बे जोंहा इंलिसाव सोंदों दा बेनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा ऑप्शन नम्बर ए 34.21%। 12 नाम्बारनि कुइसननि एन्सारखौथ' नोंथांमोना गासिबो हाखायोमोन जानांगौ अब्लाबो आं कुइसनखौ लाबोनाय जादों जाहाथे नोंथांमोना गासिनाबो रिभिजन जायो। 13 नाम्बारनि सोंथियाव सोंदों जोंहा आसामनि सिङाव ब्रह्मपुत्रनि सानजेर खेंख्रा खेंख्रिया जादों द एभारेज ग्रेडियन्ट अफ द ब्रह्मपुत्र विथिन आसाम इज दा बेनि कारेक्ट एन्सार जाहैबाय 13 नाम्बारनिया जोंहा ऑप्शन नम्बर सी 13 सेन्टिमिटार एबा किल'मिटार बेखौ नोंथांमोना मिथिना लाबानो जाबाय ऑप्शन नम्बर सी आ कारेक्ट एन्सार। दानिया फैदो जोंहा 14 नाम्बारनिया मा होनदों नै क्लाउडेड लेपर्ड एन्ड केफ्ट लेंगुर आर इम्पर्टेन्ट एनिमेल्स अफ क्लाउडेड लेपर्ड आरो केफ्ट लेंगुरा गोनां जुनारफोर बबे नेशनेल पार्कनि एबा वाइल्ड लाइफ सेंक्चुरिनि बेखौ बे जोंहा सोंथियाव सोंदों दा जोंहा 14 नाम्बारनि कारेक्ट एन्सार जाहैबाय मानास नेशनेल पार्कनि जोंहा इम्पर्टेन्ट एनिमेल्स दे बेफोरो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय एग्जामाव फैयो बेबो गाहायाव होनायफोरनि गेजेराव बबे मोनसे बोथोरा आसामनि बारदैसिलाजों सोमोन्दो दं होननानै बे सोंदों which one season of the following is associated with the बारदैसिला in Assam दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय ऑप्शन नम्बर ए प्रि मनसुन सिजन ऑप्शन नम्बर ए कारेक्ट एन्सार। दानिया फैदो जोंहा 16 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै which of the following wildlife sanctuaries from northeast India is related with प्रजेक्ट टाइगार होननानै बे सोंथियाव सोंदों सा सानजा भारतनि बबे हाग्रा जिब जिरायखुलिफोरा प्रजेक्ट टाइगारजों सोमोन्दो दं होननानै बे जोंहा सोंथियाव सोंदों दा जोंहा 16 नाम्बार सोंथिनि कारेक्ट एन्सार जाबाय ऑप्शन नम्बर डी मानास वाइल्ड लाइफ सेंक्चुरी। 17 नाम्बार सोंथियाव जोंहा मा सोंदों नै द ड्रेनेज डेट सेपारेट्स द मेघालया प्लेटु फ्रम द बेरल रेन्ज इज दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय जोंहा आं बर' कुइसनखौ फरायनो बावलायलांबाय मेघालयनि जौयेनखौ बरेल हाजो सारिनिफ्राय आलादा खालामनाय दै बोहैनाया जादों दा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय कपिलिया माने बे सेपारेट खालामो दै कपिलि दैया बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। दानिया फैदो जोंहा 18 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै आसाम आरो त्रिपुरानि गेजेराव हादोर गेजेरारि सिमाखौ मोनसे दिमाजों सिन होनाय जायो जायखौ बुंनाय जायो होननानै बे जोङो सोंथियाव सोंदों द इन्टारस्टेट बाउन्डारि बिटुइन आसाम एन्ड त्रिपुरा इज मार्क बाय ए रिभार कल रिभारनि नामखौ बे जोंहा सोंथियाव सोंदों दा जोंहा 18 नाम्बार सोंथिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय लंगाई रिभार ऑप्शन नम्बर ए आ कारेक्ट एन्सार। 19 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै which district of Assam has the longest international boundary होननानै बे सोंदों आसामनि बबे जिल्लायाव बयनिख्रुइ गोलावसिन हादोर गेजेरारि सिमा दङ दा बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय ऑप्शन नम्बर बी धुबरीया जोंहा बियो माने इन्टारनेशनल बर्डार शेयार खालामो बांलादेशजों बेखौ मिथिना लाबानो जाबाय माने आसामनि बे डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टआनो आसामनि बयनिख्रुइ माने जाय आसामनि डिस्ट्रिक्ट माने बांलादेशजों माने बयनिख्रुइ माने बेनो लावसिन माने बाउन्डारि इन्टारनेशनल बाउन्डारि शेयार खालामो आरो डिब्रुगड़ डिस्ट्रिक्टआनो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। 20 नाम्बार सोंथियाव मा सोंदों नै आसामनि रायजोआरि बिफाङा मा माने व्हाट इज द स्टेट ट्री अफ आसाम होननानै जोंहा सोंथियाव सोंदों दा बिनि कारेक्ट एन्सारखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखायो जानांगौ बिनि कारेक्ट एन्सार जाहैबाय बी नाम्बार हलं। दा दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन आं दिनैनि थाखाय नोंथांमोननि थाखाय गासै 20टा एमसिकिउ लाबोनाय जाबाय आं दा बावैनो नोंथांमोननि थाखाय आसामनि हिस्ट'रिनिबो भिडिअ लाबोनो हागौ दा नोंथांमोना चेनेलावल' आपडेट थाबानो जाबाय नोंथांमोना नुनो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना शेयार खालामबानो जाबाय माबाफोर सोंनांगौ दङबा नोंथांमोना भिडिअ कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो हागोन गोजोन्थों।